Doklam kinak tu. Pajang ti kheu ka. Ang tabuk hatai kotor amsaini bormura sakao aisran kami chargoria monotabuk chargoria bohno oro tabu ang basajak galai kheno tini ang bukhawa nangui tabuk sarik paileya jorarni no khibi pana kabangma samuno khibi oi ang tini oro ma phaikya uilao ang thangka Sini subul sing amsayo, subul sing amsayni, aro ni lukorok bai malayai, aro ang nukha, bong aro pray 27 poribar, 27 family, mo national highway ni bumungruwi na boro khotigrosto angka, belai keno khoti ingka, o jagao जों तिनि नुकजाखा मियाव जों काम बन्द खाके आमसाइनि बररक तावनि बागे काम बन्द मा खाय माने आगियो जे मेप खायमा बाय ताबुक मेप खायतलां माने जुदा एवं माना खायना थांखाय बरक जोंनो दमक रुओ सुदु दमक सिमिया जे चिनि दुकान सबायतलां थांखा ताबुक अरब नक सबायजाखा होटेल सबायजाखा अबबायसो जों कुनु रकम चलि दंलाय माने किन्तु आ जागा बरक पुलिस सीआरपी टीएसआर तुबुइनाय दमक समक रुइनाय तिनिखा बरक सबायना सेंखा बनि बागै तिनि बेलाखेनो दुख नांगो एसडीएम बाय कक सालायका एसडीएम बो चिनि प्रशासन चिनि इच्छा जों सागा निनि प्रशासन निनि इच्छा ngैमानिया नों ओ एलाकाओ जों जनप्रतिनिधि दङ एमएलए दङ एमडीसी दङ मनिटरिं कमिटिनि चेयारमेन दङ अन्ततपक्षे जोंनो सोंनो दरकार दङ ओ एलाकानि बरक माइ मासाया तैमानिया बरक नुगुइ दङ एलाकाओ उन्नतिनिया किन्तु हाइताम नुकजाखा बरक जोंनो ताम नुकजाखा नरम नुकजाखा बनि बागै जों काम बन्द खालायमानि तिनिखाय बरक पुलिस तुबुइनाय बरक काम न थाके बरक दुरखाय चेंग्रिखा सर और खाई खाना पाएगा नोटिस रिया वो Swbaijakha दुकान रख नोटिस रिया अब तो नियम तांबा निनी कोनो दुकान सबायनानि निनी नक सबायनानि बा निनी जागातै आं जे कोनो लामा तलांना हांखाय उइलाव नोटिस मारु सरकारी नोटिस मारु एसडीएम बा तहसिलदार बा डीएम नोटिस मारु बनो कोनो नोटिस जागलिया जे नोटिस रक रिजाखा अनेक घटना दङ अरब जे बरनो नोटिस रेखा नों 18 लाख माननाय बरनो तुनि बेका 9 लाख बंनि सेंसन काका जे बरक 91 मानखा बरनो साकानि नाबो खा जागा सिं थाका नों दाक्ति दाक्ति रां तुनि फैदि रांगो तुनि मारिका आबो बरनि बो जागा बो नितिंखा बो गमो हायके एडीसी नि दुइटा स्टल और Swbaijakha एडीसी प्रशासन आं ओ एलाकानि खरकसे एमडीसी जों कुनो कुनो चिनि अफिस दङ हेजामाराव साब जुनार अफिस बरक अरो एक टुकरा फन एकटा कलम फानो खरस खालिया जे नंनि अरो जे दुइटा स्टल दंमानि बेकार स्टल दंमानि अबनो जों चिन लामाव खलायखा अम नरनो जों कम्पेसेसन रिजागनाय आबो कम्पेसेसन रिजागलिया पाब्लिक नि रिजागलिया बनि बागै आं तिनि सरकारनो केबर साका कयेक दिन पर आसुंगानि क खायtung जों खानानसिमि काम बादा खायग्ला किन्तु म कयेक दिननि बिसिङाव जदि म सरहा न्यांखाय नांखाय थैरि फनगोनां नांखाय अनेक बृहत्तर आन्दोलन नांनाय यां खवाय बायजाल থেকে শুরু খাইयै तिप्रासा एलाका हांखायनो लामा कतरखाय जे साथिके वाखा गैतलां थांगो वानजि एलाकाखाय लामा चिगन चिगनखाय तलांगो चिनि आंखाय जे साथि जागा जुरखाय तलां दङ ओ बर नीति सबका साथ सबका विकास अम हाइके दंबा अब हाइके दङै मेबले और नारे बुसे बरक किरिमा सिंजा तिनि पुलिस सीआरपी टीएसआर तुबै फायो बर तिनि बुसे किरिजा गयखा अम हाइके तो प्रशासन हाइके खायमिया जों खानानि बिसिङावनो जों मुख्यमन्त्रिनो सिटि सुइनाय त्रिपुरानि राजस्व मन्त्रिनो सुइनाय एडीसी प्रशासनबो सुइनाय एबा आबोनि परे जुदि याखा जों चिनि सभा जों कतर जों खायनाय तब जों अम हाइके जोर खायै रां सारा जों जागा कोन दिन हिमैया अबनो चिन लास्ट कक अबनो चिन लास्ट फाइट चिनि हा चिनि
শাসন অরো जोंनो सोङै नों तलांनांगौ तलांदि नों अरो नेशनेल हाइवे तलांनोबो क्या मानाखाया किन्तु उपयुक्त क्षतिपूरण नों मारायनाय क्षतिपूरण सारा नोटिस सारा नों नक ताइसो सबाय जांखाय किन्तु साराथाय एलाकानि बरफ अबस्थान